आं पाइलट जानो गोसो। आं पाइलट जानो गोसो। पाइलट फरायनाङो बिराद खस्थ' नाङो आरोना। एक्सपिरियेन्स गैया? गैया, होआखै सरकारा। सरकारा होआखै? नोंसिनो होआखै? जोंनिया मोनजाया। इउनिफर्मबो गैया माथो नोंसोर इउनिफर्म मानो गानाखै? मोनाखै इउनिफर्म। इउनिफर्म गानगोना गाना नोंसोरलाय? गानगोन। मोनबा? मोनगोन, गानगोन। मोनबा गानगोन? गानगोन। दा मोनाखै? मोनाखै। आं पाइलट जानो गोसो। पाइलट। जोंनि फरायसालियाव गुबुननि बायदि ओंखाम मोनजाया। आंनि फरा बिजाबखौ लोगोआसो होदों। Work will you work, work will you work, play will you play. This is the way to be happy. Is the all that you do it. You make things done by hearts are never done. बरिया। बाबाया बायनाय लेखाया? बायाखै सार। बहाथो मोननाय? सार माबायाव होदोंमोन सार। सार आंनि लोगोआ होदोंमोन। नोंनि लोगोआ होनाय लेखाखौ फरायो? ओंखाम उखैबाय नामा नोंलाय? सार उखैयो। उखैबाय? उखैदोंना उखैयाखै दायो? दायो उखैबाय ओंखाम? उखैयाखै सार दायो उखैयाखै? जानो लुबैना लुबैया ओंखामखौ? सार लुगैयो। नोंसिनि स्कुलाव मोनजायो ओंखाम? सार मोनजाला। आं आर्मि जागोन। आंनि आइ आफाया खामला हाजिरा मावनानैसो जायो। आं फरायनानै आर्मि जागोन। ओंखाम मोनजाना मोनजाया स्कुलाव? मोनजाया। इउनिफर्मालाय सोर? जोंनि गार्जेना बनायना। गार्जेना आइ आफाया बानायना होयो? आइ आफाया बनायना होयो। मा मावो आइ आफायालाय? आइ आफाया गामियाव हाजिरा मावो। हाजिरा मावो? जाय समा गोग्गो सोलोंथाइ लानायनि गिबि जागायनाय बे समावनो दुखुनांथाव थासारिजों भुगिनो गोनां जादों माखासे उन्दै उन्दै फरायसुलिफोरा। बे नुथाया जादों उदालगुरि जिल्ला भारत भुटान सीमाजों नांजाबनाय मैखोम बर' ओनसोल 2 नं सागलिझार आमलाइगुरि गुदि आरो गेजेर फरायसालिनि। मख'नो गोनांदि ओनसोलाव फरायसालिनि गोनांथिखौ नोजोर बोनानै थांनाय 1994 मायथाइयाव गुदि फरायसालि आरो 2008 मायथाइयाव गेजेर फरायसालि गायसननायनि गेजेरजों सोलोंथाइ होबोबाय थानाय जादों, नाथाय दिनैसिमबो सरकारनि गनायथि मोननो हायाखै। सरकारि आरो बेसरकारि फरायसालिनि फारागथिखौ बुजिनो रोङै उन्दै उन्दै फरायसाफ्रा दिनैनि सानाव गावसोर भुगिनो गोनां जानाय मोनफ्रोमबो जाथायनि सायाव गुवारै जोंनि बड'सानि गेजेरजों रोखायै फोरमायथिदों। आंनिया फुंजा बर'। गामिया? गामि आमलाइगुरि। आमलाइगुरि। नैबेयावनो ने? बेयावनो। नों मा थाखोआव फरायो? आं क्लास 5 आव फरायो। क्लास 5 आव? नोंसोरथ' दिनै हायावसो जिरायना फरायो? हायाव जिरायना फरायनाङो बिराद खस्थ' नाङो आरोना। एक्सपिरियेन्स गैया? गैया, होआखै सरकारा। सरकारा होआखै? नोंसिनो होआखै? दा लेखाफोरखौलाय मोनगोना मोना नोंसोरलाय? लेखाफोरखौ मोना नङा दांलै। मोना? खम मोनो। ओंखाम मोनजाना मोनजाया? गुबुनावथ' ओंखाम मोनजायो, नोंसिनियाव मोनजाना मोनजाया? जोंनिया मोनजाया। इउनिफर्मबो गैया माथो नोंसोर इउनिफर्म मानो गानाखै? मोनाखै इउनिफर्म। इउनिफर्म गानगोना गाना नोंसोरलाय? गानगोन। मोनबा? मोनगोन, गानगोन। मोनबा गानगोन? गानगोन। दा मोनाखै? मोनाखै। ABCD हागोन ना नोंलाय? ABCD हागोन। हायो? दे फरायना खिथालाय। ABCDEFG HIJKLMNOPQRSTUVWXYZ। मा जानो गोसो नोङो फरायनानै? आं पाइलट जानो गोसो। पाइलट? पाइलट जानोबा नों मायदि फरायनांगोन? पाइलट जानोबा नों मायदि फरायनांगोन? बुरजा फरायनांगोन। बोसोराव फरायगोन? आरो बे नोंसिनि गामियाव आरो बिनि अनगायै आरो स्कुल दंबावो? जोंनि गामियाव आरो बिनि अनगा बे दोङो एम इ स्कुल। एम इ स्कुलाबोथ' सरकारि जायाखै? नोंसिनाबो सरकारि जायाखै? नों माजों फैयो स्कुलाव? आं थाबायना होयो। थाबायना फैयो? गोजान जायो ने? बारा गोजान जाया, खाथियानो जायो। खाथियानो जायो? ओंखाम मोनजाया? ओंखाम मोनजाया। जानो लुबैना लुबैया? लुगैयो। गुबुनावथ' मोनजायो? गुबुनाव मोनजायो। नोंसिनाव मोनजाया? जोंनिया मोनजाया। लुबैयो आरो ने? जानो लुगैयो। खुलुमबाय, आंनि नामा कृष्णा बर'। कृष्णा बर'? गामिया? गामि हायनागुरि। हायनागुरियाव? मा बाबाया दंना गैया? दङ। मा मावो बाबाया? हाजिरा मावो सार। हाजिरा मावो? सार नों मानो इउनिफर्म गानबोआखै? नों मानो इउनिफर्म गानाखै? सार होआखै। सार होआखै? मोनाखै? लेखा दंना गैया? दङ। लेखाया दङ? बाबाया बायनाय लेखाया? बायाखै सार। बहाथो मोननाय?
सार ओइ माबायाव होदोंमोन सार हा सार आंनि लोगोआ होदोंमोन नोंनि लोगोआ होनाय लेखाखौ फरायो अ ओंखाम उखैबाय नामा नोंलाय सार फैयो उखैबाय फैदोंना उखैयाखै दायो हा दायो उखैबाय ओंखाम उखैयाखै सार दानो दायो उखैयाखै जानो लुगैना लुगैया ओंखामखौ सार लुगैयो नोंसिनि स्कुलाव मोनजायो ओंखाम सार मोनजाला मोनजाया ओहो मोनजाखायाखै सार आगोलाव मोनजाबायमोन सोर दा होनायमोन मोनजायाखै सार हा आगोलाव सोर होनाय सार इसोरनि माबामोना होदोंमोन सार सोर सार ओइ बुकुल बिमान मोना होदोंमोन सार ओंखामखौ अ दानिया होला सार सामफ्रामबो मोनजाया दानिया मोनजाला ओमफ्राय माथो हायाव जिरायदों सार बेन्च गैया बेन्च गैया ओहो मा थाखोआव फरायो 3 क्लास 3आव अ खन्थाइ हागोन ना हाया नोंलाय खन्थाइ हागोन सार हायो दे आवरायलाय दे सार माखौ दे नोंनि सार इंलिश औ इंलिसखौ दे work will you work play will you play this is the way to be happy is the already you do it you make things done by hearts are never done बरिया मा जानो गोसो हम नों मा जागोन फरायनानै सार इदिनो हा मिस सार जागोन सार मा जागोन मिस जागोन सार मिस जागोन दा मिस जानोबा नोंथ' फरायनांगोन गोबां अ फरायगोन ना अ हागोन ना अ थेंक इउ फरायना सना बसुमतारी मा क्लासाव फरायो नोंलाय 7 क्लासाव फरायो क्लासाव सोर गामिया गामिया मैनागुरि फरायनानै मा जागोन आं फरायनानै आर्मि जागोन आर्मि जागोन दाथ' ओंखाम मोनजाना मोनजाया स्कुलावलाय मोनजाया दा इउनिफर्मालाय सोर जोंनि गार्जेना बरायना गार्जेना आइ आफाया बानायना होयो आइ आफाया बनायना होयो मा मावो आइ आफायालाय आइ आफाया गामियाव हाजिरा मावो हाजिरा मावो ओं ओमफ्राय गामिया मा गामि दं गामिया दै नं मैनागुरि ओंखाम मोनजाना मोनजाया स्कुलावलाय मोनजाया मोनजाया दा बिजाबफोरखौलाय सोरथो लाबोना होयो सारमोना लाबोनो दा हायो मानो नों ओंखाम मोनजाया नों मिथिगौ ना स्कुलाव मानो ओंखाम मोनजाया सरकारि नङिनि थाखाय दा नों मा लुबैयो स्कुलाव ओंखाम मोनजानो लुगैयो ओमफ्राय सरकारि जानो लुगैयो ओं सरकारि जाजानो लुगैयो दा खन्थाइ हागोन ना हाया नोंलाय खन्थाइ हागोन दे आवरायलाय नोंनि मोजां मोननाय खन्थाइ आवरायदो अराय रैसुमै आमानि राव जोंनि गोहो जोंनि जिउ आंगो बिमा राव जोंनि बिख्लो जोंनि थै असे बर' राव देरहासारथों गोजोन जाथों मुलुगाव जोंना थाथों थांना थाथों बुहुमाव अराय रैसुमै बिमानि राव सुदेम गोदै बर'मानि राव ओमफ्राय आंनि मुङा धरना सानस्रि बर' गामियालाय आंनि गामिया नैनं मैनागुरि मा क्लासाव फरायो नोङो आं दा क्लास 8आव फरायो हा क्लास 8आव क्लास फरायो 8आव फरायो मा जागोन फरायनानैलाय आं फरायनानै डाक्टर जागोन डाक्टर जानोबा गोबां फरायनांगौ फरायगोन ना दा जोंथ' नुयो माथो गुबुनाव ओंखाम मोनजायो नोंसिना मोनजाना मोनजाया मोनजायो हा मोनजायो ओंखाम मोनजाना मोनजाया मोनजायो मोनजायो सोर होयो ओंखामखौलाय आइया स्कुलाव मोनजाना मोनजाया ओंखाम स्कुलाव मोनजाया स्कुलाव मोनजाया मानि थाखाय मोनजाया मिथिगौ ना मानि थाखाय मोनजाया सरकारि जायाखै सरकारि जायाखै दा नोंसोर मा लुबैयो सरकारि जाजानो लुबैयो ना सरकारि जाजायो लुबैयो सरकारि सरकारि जाजानो लुबैयो बिजाब